Alam mo siya na parang Jobanivlog ito sa top ko. Pinkeso mo ay bawal. भगवान हरनाय समय मस्जिद जो महर को लाने आरो ना दिनै आंनि इन्ट्र'खौनो मानो रोंलायला आङो सोनाफोरा ना बोरै मोनलाय इट्स ओके खुलुमबाय सोनाफोरा आंनि Jobanivlog यूट्यूब चैनल थामखौ फिन खेबसे बरबावबाय समय मस्जिद जो भगवान नाय महर लानो सोनाफोर दा मुंखौ इनफाय ब्लगखौ फुरा जोसे नमन जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो दासिमबो खमायाखै सोनाफोर एकदम दाग्लाग्लायैनो दंथ'यो आरो ना लासैनो खमायलांगोन दे माला खमायनांगौ जाखो ओमफ्राय मा होनो बेखौ गथ'फ्राबो आंखौ उदै बिगुर साहोबाय थायो आइनै ओमफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो ना ओमफ्राय मा होनो हाबाब जायाखै माव नों सिरि थाथ' ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोननि एकदम कमेन्ट आरोना जायखौ नायनानै आंना बिखा बिख्ले एकदम आमायथ' सिंखावजोबो आरो ना माने सोरनिबा कमेन्ट बिराद मिनिबाय आङो मावजि बुनि बायदि नुबाय मावजि बायदि नुबाय आब' सिगाङावसो मोजां नुयोमोन दा मोजां नुला ओमफ्राय माफ खालामबानो जाबाय आंनो बिराद मिनिग्रोबाय साननो हासिगौ सोरबाफोर गोदान नायफ्लांदोंबा माहा गावनो बखियो गावनो मिनियो थ' बिदि नङा आंनि निउ लुकखौसो एकदम केमेरा अन खालामफ्लांनानै माने मिनिनो ओंखारबाय थादों आरोना बे गथ' सानैयाबो दागा मागा नायफ्लांबानो मिनियो आरोना आंखौहाय मोजां नङा इसोरो बिमा देलायबो बिदिनो आरो खानायबाबो बिफाया एकदम खावब्लेब्ले नुबाय होननानै हाहाकार जाबाय थायो आरोना बोजेननायाव बेखौ लाफा जाया आरो माने दालाय बोजेनबा खावब्लेब्ले जाया खानाया ओमफ्राय बेखौ आरोना नालाय फिसाफ्राबो उदै बिगुर साजोब्बाय गावसोरबो उदै बिगुर साजोब्बाय सानैजों नायलायनानै ओमफ्राय बहुदानो बुंदों बाक्सु बायदि नुवाखै आब' बाक्सु बायदि नुवाखै आब' थिगैनो दङ उनाव लासैनो मोजां नुलांगोन होनदों आरो सोरबा बुंदों एसे दाग्लाग्लाय जादों बिमा दाग्लाग्लाय जादों आब' होननानैहाय आरो सोरबा बुंदों एसे जाथिखौ होनांगौमोन माने गोसोमद्राय नुबाय गोसोमद्राय माने मा लेवार बाथारनाय बायदि नुदों नामा बेलाव बाथारनाय बायदि आरो सोरबा बुंदों भगवान हरनायखौलाय मानो बिदि खालामनानै लानांगौ अपमान होनाय जायो होननानै थ' बियो बिदि बुंनाया आंखौल' बुंनाय जायाखै मेरला बानायग्रा मानसि दङ बिसोरखौबो बुंनाय जाबाय बियो बिदि बुंद्रायनो नाङा मालाय देलायनो गोसो जानायखौ देलायनायखौ आरोना ओमफ्राय मा होनो आरो मानो मुसुगुरावलाय 1200-1300 गारनांगौ होनदों 1200-1300नि दाया बिखौ 3000-2000नियानो बाक्सु बायदिसो जायो थोंगोरगोर ओमफ्राय 5000फोरनिफ्रायसो एसे मोजां जायो होनना बुंदों आंथ' फार्स्टआव 5000 लायो होननाय खोनाखादोंमोन ओमफ्राय सोरबा आगैमोना आंनि दामखौबो सोंदों आरोना बेसेबां लानो होननानै आंनियाबो बारा दामनि नङा एसे दाम खमनिसो low price सिगांनिफ्राय दायो आं बायलै बाबा ब्लगसखौनो बानायनो रोंनाय नङा बिसोर ओमफ्राय आरो सोरबा सोंबावबायसो आरोना आब' नोंखौ गाबोन स्कुलाव लिंहरबा नों माबोरै थांगोन मा जाखो बियो ओमफ्राय आङो गोसो जानानै देलायनानै दाफबनानै सोरबा आंखौ स्कुलाव लिंहरो ना सोरबा लोगो हमनो लिंहरो बेयाव आं थांला होननानै मा जादों आरो बेयाव मिनिनो फैबावदो नोङो स्कुलाव मोनो स्कुलाव लिंहरबाथ' थैखाबाय आरोना आङो मा होनो सिस्टार मोना एकदम बागदावलायनाय आरोना मा लागायनानै फैखो होनलायलायनाय थ' लिंहरथ'वाखै एकदम बाहेरायावनो ओंखाराखै आङो बेबायदि महरै आरोना थासोमगासिनो दङ थ' नोंथांमोनाबो नुखाबाय आरो आङो ब्लगसावनो हगारखाबाय नालाय आरो मा बाहेरायाव थांबावलायनांगौ बेनोथ' फुरा बाहेरायाव थांबाय खाथि खालानिजों लोगोसे खौथ' बाहेरानि मानसिफ्राबो साफा सायैनो जाखिनि नायदों नुबायना आरो बाहेरायाव थांनानै लाजिनांगौनि खुनु खोथा गैया आरोना थ' न'फ्राव बोरै थांगोन नामा हाबे दानानै लाग्राफ्रालाय बोरैथो थाङो जाथो
खम जारलाहाय सनाफोरदों इसोरबो आंखौ गोदान नुनानैहाय सोरबा सोरबा बिराद दुखु फोरमायफादों दे दानाङामोन आब' सिगांनियासो मोजां नुयोमोन सिगांनियानो मोजांमोन ओमफ्राय सोरबा सोरबा दासो मोजां नुदों आब' दासो साबसिन नुदों आब' होनलायबाय आरोना आंखौ अल कमेन्ट हरग्राफोरखौ बिराद मोजां मोनदों आङो बाट आङो लोखो लोखो मावै मावै कमेन्टनि रिप्लाय होदों आरोना आं आरोना आयना नायबानो दा जाबानो सेल सेलाखा आरो आं मैयानो खिथाखादों आं बिराद माने आयनाखौ खरा नायबाय थायो होननानै बिदि दाबा दानानैहाय आरोना ओमफ्राय जाय जाय आगैमोना आब'मोना दामखौ सोंदों बे दामखौ सोंथ'नांला आरोना दामा एकदम बिराद ल' बाजेटनि एकदम खमथार आरोना लाजिनो ओंखारलायनायसो ओमफ्राय सासे आगैना सानै साथामसो आगैया बुंदों बे पार्लाराव मावग्राफोर आगैमोनबो नायदोंबा बुंदों खोमा बिसोरनो लिरहरदों खोमा बारा मोजां जायाखै आब' होनदों आरोना आरो मा होनो मोनसेथिंजाय आलदा इदि होनदों आरो ओमफ्राय आङो ओरैनो नर्मेलि मानसिफोरनि आइब्रुसु मुसुगुर फोननायफोरखौबो सोरनिखौबा एसे फारसे बेलेग बिदि नुयो आरोना जेनेबा बारा आखाइ मोनसेथिं आंनाबो जेनेबा मेगनफ्राव आइलाइनार फोनोबा फारसेथिं एसे बेलेग जायोमोन दाथ' आइलाइनार इउस खालामला फिसाजोनि खाजलानो जायो आंना 20 रुपियाफोरनानो ओमफ्राय थ' दानायावबो आङो सोरनिखौबा नुदों आरोना माने समान जाया एसेबाबो माने स्टाइला आलदा इदि नुदों आरोना थ' आंनाबो बिदिनो जादों खोमा मालाय बेखौ नायसुनदों खोमा आगैमोना आंथ' बारा हमनो हाला नै ओरै गंबाथाय आयै गैलाहाय लेवार बेलाव बाथारनाय बायदि आरोना सनाफोर ओमफ्राय माखासे बिमाफोर दङ आगैमोन दङ आं बेस्ट मोनो बिदि कमेन्टखौ मोनबाथाय मा होनना बुङो नोंनि मिनिनायजोंनो बिराद मिनिफाबाय बिमा आं थान्दा लोमनानै बिराद मिनिनो ओंखारखाबाय ओमफ्राय बिराद मिनिफाबाय आङो उदै बिगुर सालायनाय होनदों नै बे कमेन्टखौ आं बिराद नागिरो दे सनाफोर थ' आरो बैयावसो ओमफ्राय गासिबो भिडिअ'आव आङो बिदि मिनिहोनो हाया खिन्थु नों मिनिफाबाय थानाङा आंखौ बिफा दाबो थैसिगौमोन बिसोरो उदै हमथा उन्दु मिनिसिगौमोन ओमफ्राय मा होनो गासिबो भिडिअ आंबो बिदि मिनिहोनो हाजोबा जानो हागौ गोबावजों खनसे माबा मोनसे बिदिनो शेयार खालामबा नोंथांमोना बिराद मिनियोना आरो आं बिराद मिनिनानै माखासे भिडिअखौ बानायनाय जायो थ' बेयाव जाखिनि बिमामोन साफा सानै मिनिलाङो आंनो बे कमेन्टखौ होलाङो बिमा उदै बिगुर सानानै सेस जाबाय आं नोंनि बेबायदि बुंनायखौ आं बिराद मिनिफाबाय नों मिनिनायाव आं बिराद मिनिफाबाय नै बे आंनि नै बेयाव नाङो आरोना एकदम बिराद माने आं बांसिन मिनिहोनो नाजायोसो नालाय सनाफोर बेजों लोगोसे आं फ्लिप फ्लाप आल्टु फाल्टु एसे सोदेरनानै होयो नालाय बेसो आरोना दा सोरबाफोर गोदान खिन्थागोन आं बिराद सिरियासनि मानसिसो आरोना नै गथ' सानै लानानै एकदम सिरियास संसार जानायसो बाट ब्लग्सआव आङो नोंथांमोनखौ एसे मिनिहोनो थाखाय आरो आङो ब्लग्सआवल' नङा जिबनावबो एसे मिनिहोनो थाखाय आङो आंनि आसपासनि मानसि बा आंजों सोरबाफोर रायलायबा बेखौ खुस खालामनो थाखाय साइलेन्टखौ सिफायनो थाखाय आङो माने बे टाइपनि एसे सर्टकट खोथा सोदेरनानै होयो ओमफ्राय मिनि रायलायनो मोजां मोनो आं बेसो आरोना नैबेसो जबाया आरोना बाखि जेबो बानायनानै गोदै बाथ्रा आं बुंनो रोंखाया गाहायनिफ्राय नायबाथाय आयौ थैखाबाय समानाव नायबा मोजां नुयो ओरै नायबा लेवार बाथारनाय बायदि नुयो एसे मोजां मोनो बांद्राय गाज्रिद्रायबो नुवा खिन्थु ओरै नायबाथाय थैनायानो साबसिनसै आं बिदि नायाखैमोन आं बाज्रुमनानै थैसिगोन खामफ्लाय गंनै जाबनानै बाज्रुमबाबो नायदस आरोना एनिमेसनाफोर सिरियास खोथा रायलायनोसै एबार बाराद्राय मिनि रायलायबा गाज्रि मोनगोन सोरबाफोर माने फाल्थु मोनगोन आरोना मिन्थिखायो आङो बेबायदि ब्लग्स बानायबाथ' बिराद फाल्थु मादि ब्लग्स बानायथाय बेलाय मा ब्लग्स जागोन बेखौ सानगोन बाट आंना मिनिहोनो नाजानाय फ्रि स्टाइला बांसिन हाजिर जायो आंनि ब्लग्सआवहाय ओमफ्राय हाया आंबो मिनिहोबाय थानो अरायसम बहा मिनिहोनो हानो ना दैलि ब्लगसो सुखु दुखु गासिबो शेयार खालामोसो नालाय बेसो एनिफ्राय सानैसो बिमा आरो आब' इन्टेलिजेन्ट दंथारो दे गावहा आइब्रुसो आखिनानै लादों खोमा आगैया इदि होनदों आरोना आरो सासे बिमाया बुंदों गावहा प्रेंकसो खालामदों खोमा बिमा प्रेंकमार ना मा जुदि आसलिबा मोजां नुदों होनदों आरोना थ' इमान इन्टेलिजेन्ट आब'मोन दङ इन्टेलिजेन्ट बिमामोन दङ किसुमान मैयानिजों दिनैजों एखे नुदोंना नुवाखै सोनाब बे मुसुगुर दागिरिया आंनो आरोना थ' जायफोर आंनि मुसुगुर दानायाव बिराद टेनसन जादोंमोन बिदि दानाङामोन आवगोलनियानो मोजांमोन होन्दोंमोन थ' बिसोरनि थाखाय आं मोनसे एकदम खिथागोन मतलब सनाफोर आंनि नोंसोर मिनिफानोबा मिनिफा आंजों आरोना आरो मिनिफायाबा रायलां बाट आइ एम स' सरि मैयानि भिडिअ'आ आंना प्रेंक टाइपनिसो बानायदोंमोन आङो माने
बे गेमस्रिनि बाक्सु बायदि होननाय भिडिअआ येस बेखौ नंगौ बेखौ नायमारदों आङो खिन्थु बिनि मोनायावनो आं आखिदोंमोन आरोना ओमफ्य बिफानोबो फट' खेबना हरलायलायदों बिहाबो उदै बिगुर सानानै थैनोसै आरोखि मिनिनानै आरो ओमफ्राय मानो बिदि खालामदों नोङो होननानै ओमफ्राय फिसालायाबो उदै बिगुर साखाबाय आरोना हरावनो ओमफ्राय सानबाय आं अके गाबोन फुङाव आं टपिकआ बेखौनो लाबोगोन एसे लोगोफ्राबो मिनिनो हागौ आरो आंबो एसे मिनिनोसै होननानैसो आङो ब्लग्सआव बानायदों ओमफ्राय ब्लग्सनि लास्टआव आङो फोरमायखानोसै सानदोंमोन बियो मोनसे प्रेंकसो होननानैहाय थ' बोरै बोरै जाखोथाय आं खिथानो रोङासै आरोना ओमफ्राय अके बेखौ थाबैनो फोरमायफिननांगोन जानाय नङा बे आंनिया मोजां जायाखिसै बिदि मोनबाय ओंखायनो थाबनो आङो दा ब्लग्सखौ सुरु खालामबाय थाबथ' नङा 12था जालायबाय आरोना नै फुंसे फिसालाजों दिनै सुभाष चन्द्र बसुनि बन्द'मोन नालाय एसे फरायसुनायाव थाबाय ओमफ्राय नै दासो 12था बाजियावसो आं ब्लग्सखौ सुरु खालामबाय आरोना सनाफोरनि जेबो नङा जाय जाय दुखु जादोंमोन जेबो नङा आरो आंखौ मानो इसोर हरनायखौ बानायदों होनदों औ इसोर हरनायाबो बानायजायो खिन्थु आं बानायाखै आरोना नै आंना फोरलाजोब्बायसो अ मागौ नै इदि हालखाबा मोजां नुगौमोनबो नै एसे हालखाबा मोजां नुयो माथो ओमफ्राय मा होनो सोरबा सोरबा बुंदोंमोन ना मानो बेयावलाय फैसा गारनांगौ फैसा गारनो जायगा मोनाखै होननानैथ' बेयाव फैसा गाराखै आङो पार्लारावनो थाङाखै मानसिया ओरैनोसो दङ आरोना फैसा थैसा जेबो गाराखै थ' थिगैनो दङ बेनो बे आंना बे जिर' मुसुखुर मुसुखुर 1 मिनिट सनाफोर बेसोना असलिया ब्लेला असली आधा मुसुकुर आंना बेसो आरोना सनाफोर थ' खिन्थु सोरबाफोर गाज्रि मोनबायबा मा खालामदो दे मा फाग्लि बायदि थगायनांगौ जाखो होननानैहाय अनलि भिउसनि थाखाय होननानै थ' भिउसनि थाखाय होननानै सानाखैमोन आङो माने मिनिनो थाखाय होननानै आरोना थ' बेजों लोगोसे जोंबो बिराद मिनिबाय आरोना न'आव आरो साथामजों बिमा फिसा साथामजोंहाय थ' आं बिदि रुब लानानै बाहेरायाव ओंखाराखै ओइ रुम खाथिनि आब'मोननोबो भिडिअ देखायोबा बिसोरबो उदै बिगुर सानानै सेल सेला जाखागौमोन बादावलायनाय जाखागौमोन आरोना ओमफ्राय ओमफ्राय जाय जाय आगैमोनाहाय मा होनो दासो मोजां नुबाय आरो होन्दोंमोन आगैमोन थेंक इउ गाज्रि मोननांला आं बानायाखै आरोना थ' बेखौ नै बेबायदियैनो मोजां नुवाबाबो बिदिनो नायथ'दो आरोना देनां दाबा दाबायसै दामारबा नोंमारगौ आंबो ब्राउन कालारखौनो होनानै दामारगोन ओमफ्राय एसे फिसा दागोन आरोना ओमफ्राय दा आङो एकदम बिदि प्लेनिं गैथारा आइदै जाबायना दासो बारा मिनिनो ओंखारला खम मिनिनांगौ मिनिबाय आं हारसिंनो नोंथांमोना मिनिबाबो मिनियाबाबो जाफा सानै बिमामोना मिनिखागोन आरोना अयथासारनो बेसो सनाफोर गैया नै बिदि गैयैखायनो मालाबा रागा जोङो आङो मानसिफोर दाम दाम गोनांफ्रानो दायो ओमफ्राय आंना गैया दागारखानोसै नामा सानो आरोना आङो नैफोराव ओरै नांथारगौ आरोना आंबो एसे गैया गुबै गैया आयौ मा रोखोमनि आरो सोरबा सोरबा दानानै लानांसिगौ होनलायलांबायहाय दानांगौहाय आबौ आंबो दानोसो लुगैलांबाय नोंखौ होननानै होनबायथ' आगैमोन दानोबा दा जेबो नङा सेपखौ मोजां लानानै दाबानो जाबाय आंनि दा आखिनायाव बाक्सु टाइपनिखौ दादासै मा होनो 1200 थाखानि ट्रां बाक्सु टाइपनि एकदम गोसोम कालारनि ओरै आरोना गैया सनाफोर आं बेयावनो एसे आइब्र'सो फोनदेरो आरोना थ' आङो मिन्थियाबो दामफोरा बेसेबां लायो थ' खोनानाय बायदिबा 5000नि दादों होननाय खोनादों सासे लोगोखौहाय गैला मा आंनाव नायलाय गैला इसिनाव बे थाखानायसो सना बेखौलाय अबाय खारनांगौ एसेल'थार मामिनानै ओमफ्राय फिसाजोना गैबावासो मैया बियो एकदम नारा नाथात आंखौ नुनानै गावहाबो दाम नांगौ आरोना एसेल' आखिना होनाया थोआमोन बेखौबो उदै बिगुर सालायनाय मिनिबाय आइदै नोंथांमोननो फोरमायफिननाय जाबाय आरोना थ' सोरबा नायलांनानै जुदि माने थगायनाय बायदि फाल्थु मोनबायबा माफ खालामदो आरोना कमेन्टआव फंनैसो ज्राव रायनानै गालां आंखौ ताकि एसे सोलायथों आरोना आंना बिदिनो एसे इन्ट्रेस्ट खालामनो नाजानायसो थ' बे फेसबुकाव भाइराल जानायफोर बे मा नामफोरखौ लाला आङो दख'ना फैखा मोसानायफोरा थ' बाबा मोजां नुबाय दासो दासो मोजां नुबाय हजम नंखाया फिसाफ्राबो आंनि दाम दानायखौ आरोना नामा मोजांसिन नुगोन खोमा ना दाबा होबा मोदाय बायदि एक्सपिरियेन्स गैयाना दा लानायालाय एक्सपिरियेन्स दा एक्सपिरियेन्स नुवाखैमोन नोङो लेबार मानाय बायदि
थ' बेबायदि फाल्थुजों भाइरेल जानायथ' नङा आंना जास्ट नर्मेल आरोना एसे मिनिहोनो नाजानाय आरो एसे मिनिनाय बेखौ नोंथाङा मोजां शेयार खालामनाय बिसो आरोना थ' फेसबुकनि बिदि दख'ना लोंथोंजोगा फैफिनबाय होननायजों लोगोसे जात जात एक्टिं खालामनाय मानाय बिदि जेबो नङा बेनिफ्राय लास्टाव मोनसे कमेन्ट सबसे फार्स्ट कमेन्ट आं बेनिखौनो रिप्लाइ खालामदों आरोना आइमा दानो आंना कमेन्टआव जागोन बिसोर बारा साउन्ड होजाया बारा लाफाजाया बिसोरखौ ओमफ्राय बे सिगांनि भिडिअनि फार्स्ट कमेन्ट आं बेनिखौनो होदों माने गोलाव लिरदों नालाय आं फरायग्रोदों आरोना ओमफ्राय बाखि जाय जायनिखौ सोलाबदों बेनिखौ थाब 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 होलांदों आरोना ओमफ्राय मा होनो थाब थाबथ' नङा मिनि मिनि होलांदों आरो ओमफ्राय बियो होनदों आं मोनसे कमेन्ट दानदों होन्दोंमोन ना थौसि आखाइनि बिसय बे सासे कमेन्ट हरनाया बिनि सिगांनि ब्लग्सआवहाय आरोना थ' बेखौ दाननायनि खारना बे जे बियो एसे अनदरनि टाइपनि खोथाखौ लिरदेरना होदों नालाय बेबो आंखौ मोजाङैनो कमेन्ट हरो फानि फानि बेबो मोजाङैनो कमेन्ट हरो ओमफ्राय अब्लाबो बे कमेन्टआ एसे सिंनि टाइपनि लानानै खोथा बुंदोंमोन नालाय ओंखायनो आं बेखौ दानदों आरोना थ' आंखौ सोरबा गाज्रि रायलाङोबा मायोबा आं बेखौ दाना आं बिनि रिप्लाइखौ होयोसो आरो सोरबा बुजायनाय टाइपनि रायस्रोलांनायबा आं बेखौ नायोसो आरोना जे बेहाय आंखौ माबा गोरोन्थि नुदों नामा गोरोन्थि नुदोंबा आं बेखौ सुद्रायनो नाजायोसो बाखि आंनि भिडिअजों रिलेटेड गैयि कमेन्ट होयोबा आं बेखौ बायो आरोना एसे ओमफ्राय बाखि बेना एसे सिंनि टाइपनि बाथ्रामोन नालाय थौसि आखाइ जनायाव बियो होनदेरनाय जादोंमोन आं कमेन्टखौनो खिथाखादोंमोन बिदि टाइपनि लिरदों होननानैहाय थ' आं बिदि टाइपनिखौसो दानो आरोना खोमसि मा होनो डार्टि कमेन्टखौसो आं दानदों थ' नोंथां थेंक इउ स' माच नों बहुद गोलाव कमेन्ट लिरदों आंनि थाखाय जे नोंसोरो ससियेल मिडियाआव ओंखारबा मोजां गाज्रि कमेन्ट हजम खालामखानांगोन बिदि होननानै आरोना खालि नोंसोर मोजां कमेन्टखौ दोनो गाज्रि कमेन्टखौ दानो होननानैहाय थ' बिदि नर्मेलि गाज्रि कमेन्ट बा सोरबा भिडिअ फसायो कमेन्ट बा बेखौ आं दाना ओमफ्राय बिदिखौसो आं दानो बेलेगफोरनि बिसयखौ आं बारा मोनथिला माखौ दानो बाट आं बिदिखौसो दानो आरोना आंनि बेलानि आंनिखौसो खिन्थानाय जादों आरोना ओमफ्राय दा आङो ब्लग्सखौ दोनथ'नोसै सुनाफोर सोरबाफोर गोदान हरनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलां आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय